हेलो सोनाफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअआव फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय सोनाफोर नै आंना बेगरखौबो दोनो सोनाफोर आंहा दिनै नै ब्लगखौ बेलासिनिफ्राय स्टार्ट खालामदों ओमफ्राय नै नारेंआबो जि बिदै दं मोजांथार गोजा गोजानो एसे खाजि जानोसैलाय मादैया सान्दुं गोसानि बेगरखौ दा सोबै सोबै गारनांगौ थाव संख्रि बानलु नांबा बेगराबो सोबनानै गारनो मोजां जाथारो थ' सोनाफोर नायलांदो मादैया नारें खाजि जानो नागिरबाय आं हारसिं सायबाय थानोसै एरबाय थानोसै दा जानाय समाव लोगो हमफिनसै नै आंना थौसियाव सामब्राम गुफुर सामब्राम गोजा देना होयो लोगोफोर मादैनि खाजा एसेल' थरासा दाल' गोखा मोनजायो मोनजा हामदो होबा ओमफ्राय सनाफोर खुदैयानो गजोब्बाय इसोर भगबान नै आंना बेगरखौबो होयो दे बिराद इन्टारेस्ट मोनो आं बेगरखौ खुगायाव सोबनानै बख'फिनलायलायनो आयै फिसा गलांबायसो मजा जाबाय नामा नोंहा आहा संख्रियाबो जाबाय उन्दै उन्दैफ्रा बारा जानाङाहाय नोंस्रा मेरला टाइम दं आं बे बुरैबाय थैनोसै बुरजा बुरजा जानांगौ आं होनदों उन्दै उन्दैफ्रा बारा जानाङा खुदैयानो स्रा स्रा गजोब्बाय बिराद गोसा गोथाव जादों बानलुखौबो गोसा होखादों बानलु गोसाथार लुगै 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 नारें खाजिखौथ' रावबो लुगैयाबा थानो हायाना मन' लांनो बालायो गोथावानो नारेंआ खैरोम दैरोम बिदैबो जाबाय जि मोजां मैयालायनो मैया बिस्कर्मानि लाबोदोंमोन ना बेखौनो जालायबाय थाइसे मैयानि बिस्कर्मानि बायनाय आयौ गोथाव उन्दुना सिखारनानै होखारबाय नै बेखौ रोजायो ओरैजोब्बाय बिदि गारबाय मादैया बेगरखौ ओरैजाबाय देन्जार गोथाव जाखादोंलै सयथिबो ओमफ्राय आखाइजों जानो मोनाबा सान्थि मोना आं बिदि सामसजों स्टाइल जालायनायखौ आं मोजां मोना आखाइजों गोसोबादि सोनो मोनबासो नारें आसुगुर बेगरफोरखौबो बिदिनो दोननानै जानांगौ बेलासिनि बेङाया बिदि गोखै मोनजाबाना फ्राद मोनो देहाखौ आयै मासि गोथावलै मोनफ्रोमबो थाइसेल'मोन ना खमद्राय जादों मादैया टाउनाव दसे थांनो ओंखारदों नै खामानि फिसा दं ओमफ्राय दखानावबो बेटारि गारि मोनबाय
दे आंनो माबा हरलाय बाथि हा नै आंहा बिदि मोनसे हरबावलाय आंनो सायाव होलाय सिङाव होलाय मोनसे सिङाव kisiri लाबाय आंहालाय kisiri मादैया kisiri जानोसै थाथा मादैया लाजिया दे बिनामबो जायो मादैया आंनि दखाननि खाथियाव आरो ओमफ्राय बेखौ बिनानै जाबाय आं दखानाव लांनानै जाहैनोसै नै आंहा दखानाव मोनफैबाय kisiriया जानोसै लाबोनानै जाफैबाय नै मादैया ओमफ्राय बिराद गोथाव होनायालाय माथो खालिलैसो मोनजादों मोनसे हालदै बरहा नामा जाबाय आरो बाबा बिस्कर्मानि नामाव ओंखाम उखै खाबायमोन आं दहाय गोखै जानानै बिरादनो जा मोजां बोथोरा बेलासि बेलासि बिदि बेराय मोनबा गोसोआव मोजां मोनलायलायो दिनैहाय बेराय मोनदों बोरायजों आराम गारि सायाव BMW गाखोनानै नै जों लागोआव हाबजेनबाय ओमफ्राय जा मोजां फोथार दं जों लागोआ ओरैबायदि समायना नैबे स्कुल बिराद मोजां जों लागोआ কি করে রে नैबे मन्दिर बेवाइफोर मैगं मालाय आबाद खालामासै सोरफ्रा उवालाव आयु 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 गथ'फ्रा नै जों लागा बेसे समायना सारि सारि बेसे समायना बेसे रमायना जोंनि बे नुजोब्बाय नोंसोरखौ नै न'आ बेनो नै जोंना आंनि न'आ बेनो हा सारप्राइजसो फैदों जों सारप्राइज नै जोंना हरखिलाया गननि जा गिदिरखा नै मालाय मैगं फोनो सेस दुल दुल खालामजोब्बाय गैयाहाय जोंहा गोरिबसो नै जोंना बन दोनग्राया दुल दुल जाजोबथारबायहाय माथो मैगं फोनो जायगाया दुल दुल जाजोबथारबाय आयु नै जोंना न'आ नै उमुगा नै लेस लाबोदों आंखौ लाजिदों बिब'जों थानो मोननानै जा दुगाबावनायलाय आइसो राजाया ना गावखौनो नायनो फैदोंलाय नै मेथाइया थफ्ला आइ देरना आलदा जागारबाय सिनायै बायदि जाफ्लालायबावबाय नारखेबाय थाबाय बुरब्लांब्लांनो बुरब्लांब्लां जालायथारदों जोंना न'आ बिल्डिं लुदों नै जोंहा न' गोदान बिल्डिं गोदान लुदों नैहाय गोदो आं नैबे न'आव थायोमोन नैबे न' नै जोंना आयदै मिनिनानै थैखागोन नायलाय सोरनि न'आ बिदि गोजौआव थिं माबा मलार होनानै आरो इथा थाइसे होबावनाय दे आंनि न'आसो बिदि सनाफोर कमेन्टआव खोन्थाहरलाय सोरनावबा बिदि दं नामा न'आ आंनावसो दं आंनाव आङो बिराद मोजांखौसो खेबनाय खोन्थायो दे सनाफोर मोजांखौसो देखायो आं गाज्रिखौ देखायखाया बिबारमोननि न'आ आयोहाय लाजिखाबावबाय गथ'आ नायलाय मालाय मुलाया जि मोजां जाबावबाय नैबे फिथाइखौ लांफैदों नैबेखौ मुदुफुल फिथाइखौ बरिया दाउ बेदरबाथाय जोंहा खालि गांखंल' जानो मोजां मोनोहाय मोदोम दाहोब्रा औ मोदोमखौ दांख्लें बिजौखौल' हर आयै बरिया जाबाय दे फोरो दाउ फानग्राखौ एसे खेबनोसै आं मालाय लागोनि दाउ फानग्राखौ साथों एसे खेबना होनां साथों एसे
गुन्जेत देवानि सानाय गुन्जेत देवानि आं नामखौ मोनथिफेरबावा मानसिखौल' सिनायो गुन्जेत देवानि रमान हारानि रमान पारानि गुन्जेत देवानि ए गिदिर गिदिर गोदा बरिया हयसे हा अक्सिनि ना फांमय 10 taga दुइटा बाखार 20 taga हरदो सिना जाना मानसि 10 taga निनो हय 10 taga फाग्लिनि बानलु थबसा लाबाय ओमफ्राय सामब्राम गुफुर लाबाय नै दुनिया फाथा लाबाय सनाफोर बिराद खस्थ' दिनैबो बिराद बेंबाय सनाफोर जानोसै मादैया आयौ जि गुदुं दासो मोनदों biar gosa madwiya benjar gosa ayo balu thopsa ji gosaलै फैथिबा सनाफोर मादैया मा जादों नै बिखा जि गरमलै सनाफोर माथो होनबावनो बोथोरानो बेनोखाबा दिनैबो जि खस्थ' मोनबाय मादैया ओंख्रियाबो जि गुदुं अरनोबो हाया मानोबो हाया बानलु थबसा भुटाननिसो बे बानलुआ